खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव आमथिखा ओनसोलावना गाबोननि दिनाव रन्जन दैमारिनि हियारिंआ बा मोजां जायो बिनि थाखाय केन्डेल लाइट सावनाय जादोंमोन तो जों बावहायनो फैदों नैबे आमथिखा ओनसोलाव जों माखासे रेलि खालामनाय ना रेलि माने एसे फिसायैनो गुवारै थाबायनाय जादों तो बिनि सायावनो माखासे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो आमथिखा ओनसोलनि एनडिएफबिआ बै समावहाय मा मावदोंमोन ना बिनि दान्दिसे माखासे बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै लानि आं सिगांथाराव इनायनो हामबाय होदों दिनैनि बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेनाखि केन्डेल लाइटिं प्रग्राम बेयाव शेयार खालामफानानै आं इनायनो गोजोननाय मोनदों जाहोना बेनो जे एनडिएफबिआ जोंनि आमटेका एलेकायाव सिगाङाव बेसेबां जोंनि थाखाय एबा हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों बेखौ आं गुसुङै बुंनो सानदों बेनो जाहैबाय जों एनडिएफबिखौ बिएसएफनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलाव जों जोथोन लाबोनो मोननाय दा फैयै फैयै बै समाव जेब्लानाखि एनडिएफबि जायो बे समाव जोंनि आमटेकानि हालोदा इनायनो गाज्रिसैमोन मोनसे हारिनि बेंखननाव नाथाय बे अलखदखौ 1973 7 अक्ट'बराव जोङो बै मोनसे गुबुनारिफोरनि गाग्लोबनायनिफ्राय उदां खालामना होनायखौ जों दिनैसिम बावनो हाया जि जायगायाव 1973 7 अक्ट'बर बेयाव उदां खालामनानै होखांनायनि उनाव जोंनि बे बिसेसकै 54,000 बिगानि गेजेरावनो प्राय 20-25 हाजारसो बिगा हाफोरखौ उदां खालामनानै दिनै बे जायगायाव जोंनि गासै बर'फ्रा उदाङै रायजो जानो हादों सान्थि भाबै रायजो जानो हादों बेखौ जोंनि आमटेका ओनसोलबासिया बेखौ बावगारनो हानाय नङा आरो बावजाथावबो नङा आं बेनिखायनो बेल' नङा आरो गोबां गुबुन जायगायावबो जों मिथिस' हायै एनडिएफबिआ गोबां हारिखौ बोखांनायनि मुङाव गोबां खामानि मावदों बेनिखायनो आङो गुसुङै बुंनो सानदों जे दिनैनि जिनाखि केन्डेल लाइटिं बेयाव बारग' एक्स एनडिएफबि लिडारफोर केडारफोर आरो बे खाथि खाला गामिफोरनि गावबुरा सेक्रेटारिफोर आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों खुब गोजोननाय मोनदों दा बिदिनो जों आसा खालामो गाबोननि जिनाखि बेल हियारिं बियो जाहाथे उदां जानायनि लामायाव फैयो जों बेखौ दहाय 1 मिनिट जों गावबा गाव धोरोमनि फोथायारिफ्रा बिसासजों 1 मिनिट जों गसाइनियाव आर'ज गाबबाय फोथायनाय दं सारा उदां जागोन आरो सानसे बेलासे जोंनि सार डिआर नाब्लानि मावनायाव बर'फ्रा गासैबो खौसे जागोन आरो जों थोंगोरै गसंनानै जोंनि गासै अलखदखौ जों सुस्रांनो हागोन बेखौ आसा दं गाबोननि जिहेतु जोंहा एनडिएफबिनि गायसनगिरि सार रन्जन दैमारिनि जिहेतु गाबोन 29 थारिख बेहाय बेल हियारिं जानो थांगासिनो दङ आरो जोङो ससियेल मिडियायाव मोननाय बायदियै माखासेखिनि केसफ्रा जुदि सरकारजों बा गोजौनि माखासे नायबिजिरनानै जे माखासे दायानो जुदि गैया खालामजाबायब्ला दिनै थिग बेबायदिनो गाबोननि दिनावबो जिहेतु जोंहा सुप्रिम कर्टआव जे मोनसे केसखौ लानानै बा माबा जोंनि बे रन्जन सारनि थाखाय जे बेल हियारिं जागोन बे बेल हियारिंखौ जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरमनिफ्राय जों गोसो गोरबोयैनो जे फोथायनाय दङ जे सारा गाबोन जे रेहाय मोनो बा उदां जाबोयो जों बेखौनो हास्थायो आरो जोङो सारा जे गबोनानै गासै बर' रायजोनि थाखायनो जेन मोजां हाबा खामानि मावलांनो जेन खाबु मोनो जों बेखौनो आसा थियो बे जेसेबांनाखि जोंनि मोनब्रै फेक्सन जे एनडिएफबि दङ एक्स एनडिएफबि बे मोनब्रै फेक्सननि गासै जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा जेन सारनि थाखै जेन गासैबो ज' जायो
आं बेखौनो हास्थायो आरो लुबैयो आं खावलायहरो बिथांमोनखौबो जेन जों गावस्रा गावस्रि थानांला जेन जों गावस्रा गावस्रि थायोब्ला जोंनि थांखि आरो बिथांखिफ्रा माब्लाबाबो मोगथाङाव फैनाय नङा आरो रायजो राजाफ्राबो जोंनि सायाव फोथायनायथिखौ लानाय नङा दा बेनिखायनो आं खावलायो जे बिथांमोनहा जायफ्रा जे इउएनटिएफ फरमनिफ्राय गावलांनानै जे वेलफेयार खालामदों बिथांमोनहाबो जेन जोंनि नैबे एक्स एनडिएफबि इउएनटिएफ फरमाव जेन जयैनो खामानिखौ मावफैयो आं बेखौनो हास्थायो आरो लुबैयो इउएनटिएफ फरमनि जानानै जोंनि हास्थायनाया ओरैबायदि दा माने जों दिनैहाय गाबोननि जे 29 थारिखआवहाय जे माबा दङ रन्जन दैमारिनि थाखायहाय बेवहाय जोङो बेलावहाय माने गजानो लुबैदों बेखौ आसा खालामनानैनो दिनैनि बे मोनाबिलि समाव जों गासै जोंनि बे आमटेका रायजोनि रायजो राजाफ्रा एनडिएफबिखौ लानानै गावबुराखौ लानानै माखासे मिथिनो गोरोंफोरखौ लानानै हौवाफोर हिनजावफोर जों ज'यैहाय माने पेन्डेल सावनानै बे आमटेका जायगाखौ जों गिदिंदों माने जों आसा खालामदों गाबोननि दिनावहाय जेने जोंनि रन्जन दैमारि सारा जेन रेहाय मोनो बा गनायखौ मोनो नैबेखिनिखौ जों आसा खालामनानैहाय बे प्रग्रामखौ खालामनाय जाबाय बेखौनो बुंनो गोसो जादों दे एनडिएफबिआ जोंनि बे आमटेका रायजोखौ बा आमटेका जायगाखौ ओरैबादि माने सहाय होना गालांबाय बर' जाथिनि थाखाय बे जायगायावहाय जों दिनैसिमावहाय बुंनो थाङोब्ला जों थानो हायै बायदि जाबायमोन बे समावहाय माखासे जोंनि बे रन्जन दैमारि सारमोननि अननायजों जोंखौहाय माने अननानै बे जायगानि माखासे बोथोरफोरखौ लानानै बा जातिफोरखौ लानानैहाय गोग्लैसोनानै थानाय जाबायमोन बर'आ खिन्थु बेखौहाय उदां खालामनाया एक नाम्बार जोंनि रन्जन सारनि दारैहाय जादों आखायनो जों धन्यबाद होयो एनडिएफबि सारा माने रन्जन सारा जोंनि बेक्तिगतनि थाखाय बर' जातिनि थाखाय गोबां खामानि मावलांबाय होननानैहाय गोसो फोथायनाय दं।